आं देग्लायनिफ्राय लकेल दाउ फिसिनो आखायाव लानाय जाबाय। दाउनि जोलैखौ आङो गुबुननिफ्राय 43 राङै बायनानै लाबोनाय जादों। 120 फिसा। दा कारेन्ट थांनायनि थाखाय बर्डिं खालामनायाव लेम्पबो बायनानै मोननाय जायाखै मार्केटाव। नै दानि दिनावथ' इलेक्ट्रिसिटि सुनाय जायो नालाय, बिनि थाखायनो लेम्पखौनो फानाखै मार्केटाव। होमबाबो लेम्प सिमनि मोनदों, बे लेम्प सिमनिजोंनो बाथि सुनानै बर्डिं खालामनाय जाबाय। कारेन्ट गैयिनि थाखायनो उपाय गैया, बासिगोन ना थांगोन बर्डिं खालामनायाबो मोजां जागोन जाया। माबायदि बर्डिं खालामनाय जादों नायनानै लादो रायजोफोर, सोरबाफोर रोङाबा। औ, कारेन्ट फैबाय। दाउ माखायाबो उन्दुजोब्बाय मोनानायखायनो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ दिहुननो नाजाबाय थागोन आं।